दान्दिसेनि जिउखौ लानानै नोङो गावखौ मानो खोमसियाव दोनखो गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय नोंथांमोना मोनसे भिडिअ नुलांनो मोनगोन आरोखि ना बेनो जाहैबाय एनिथिं एमजे नि दा आङो बे आपडेटखौ लानानै फैदों लोगोफोर दै माने एनिथिं एमजेआ सिगांहाय बै बालाझार गामिनि स्टारलिं नार्जारिजों दोनखारलांदों होननानै खोनादोंमोन ओमफ्राय माखासे सावरायलायनानै माबादोंबो होननानै खोनानो मोन्दोंमोन आरोखि ना दा दिनैहाय बियो माने गावनि सिगांनि प्रिति हिन्जाव गिबिजों थांनानैहाय माने संसारखौ जाफिनसिगोन होननानै गोबां समाजखौ लानानै रायजो राजाखौ लानानै रायलायनाय नुदों आरोखि ना लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन आं ससे क्लिप लानानै फैदों आरोखि ना नोंथांमोना नायलांदो बिनि माबायावहाय मा दं नंमारगौ ना नंमारा नंमारगौबाथ' बिराद मोजां ना लोगोफोर माने मानसिनि संसारा हाबा जानाय संसार जानाया गोसो जाबानो हाबा जानाय गोसो जाबानो नागारनाय नङा बे संसार होननाय बुस्थुआ ओंखाम ओंख्रि गेलेनाय नङा आरोखि ना बेनि थाखायनो आंनिफ्रायबो बिराद मोजां मोनदों आरोखि ना जुदि बाथ्राया नंमारगौब्ला नंगौबा आरोखि ना बिराद मोजां बरिया बेनि इनिसियेटिभा आरोखि ना मानो होननानै बुङोबा संसाराव बेबायदिया सोलिया आरोखि ना सेकेन्ड मेरिजआव माब्लाबाबो गोजोननाय गैया बेनि थाखायनो आं बुंदों बे इनिसियेटिभखौ लानाया एनिथिं एमजेआ बिराद मोजां जादों बेनि थाखायनो आंनि थिंनिफ्राय कंग्रेचुलेसन आरोखि ना बिथांमोननि संसारा मोजां जाथों मोजाङै अनलायनानै संसार जालांबाय थानो हाथों आरोखि ना दा आं बेखौ फोरमायो दा सिगांहाय गोबां मानसिफ्रा माने बुंलाबायदोंमोन आरोखि ना लासिगोन लामारसिगोन होननानै खिन्थु बे नङा दिनैहाय सावरायदों आरोखि ना लोगोफोर नोंथांमोनाबो लासैनो मिथिलांगोन दा आङो बै भिडिअआ बिथांमोननि एनिथिं एमजे मोननि जे रायलायनाय भिडिअ बियो गोबां भाइराल जागासिनो दं आरोखि दै लोगोफोर नोंथांमोना ससे नायलांनो हागोन आं देखायलांनि दा रायलायनानै बेबायदि जानाया बेबायदि मिलायलायनायखौ बिराद बरिया मोजां मोनो रायजोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोखि दै दा आङो बेखौ बुंनानै नोंथांमोननो देखायलांनि भिडिअखौ ससे क्लिपखौ आरोखि ना दे होमबा देखायलांनि नोंथांमोना नायलांबाय थादो नायलांदो आरो नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय एनिथिं एमजे आरो प्रिति बिसोर सानैजों गोरोबलायनायनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट होनो सानो आरोखि ना मा कमेन्ट होनो सानो नोंथांमोना कमेन्ट होनो हासिगोन आरोखि होमबा आं भिडिअखौ देखायलांनि नायलांदो Mana?